खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङाबो सुद लानानै दाहार अदेबानि रां हरो नामा जुदि रां दाहार हरो अब्ला सांग्रां जादो उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो जुलि होग्राफोरखौ रायजोआव हमग्लुंनायजों लोगोसे हानि दालाल बायदिफोरनि सायाव आसाम पुलिसा गोख्रों राहा लानायनि उनाव बे खेबाव सुद लानानै रां दाहार हरग्राफोरनि सायाव राहा लानो हागौ जिल्ला गामि गामि दाहार हरग्राफोरखौ सिग्रोमनायनि हाबा मावनायखौ जागायजेनदों आसाम पुलिसा बेनिनो जरहाटआव सासे सुबुंखौ हमबाय नबजित सैकिया मुंनि सुबुं जाय सुबुङा सुद लानानै रां दाहार हरोमोन बिथांखौ आसाम पुलिसा हमबाय रिपर्टनि बायदिब्ला किशोर बरठाकुर मुंनि सुबुङा नबजित सैकियानिफ्राय सुद होनानै रां दाहार लादोंमोन किशोर बरठाकुरनि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला किशोर बरठाकुरा गला होयोमोन आरो रां थोस्लाबै जानायाव नबजित सैकियानिफ्राय 14,000 रां दाहार लादोंमोन नाथाय रांखौ सुख'बोनो हायैनि थाखाय सुद आरो मुल गासै 80,000 रां होनो नांगोन होननानै नबजित सैकियाया दाबि खालामदों बेनि अनगायैबो रां मोनैनि थाखाय गोबां हाराहास्ति खालामबोदों आरो आयेननि राहा लानो थाखायबो हुमखि होबोदोंमोन होननानै फोरमायथिदों उनाव बेफोरखौ सहायनो हायैनि थाखाय आरो रां सुख'नो थाखाय जेबो राहा गैयैनि थाखाय रावबो मिथिस्लाबालासे गावनि गला सिङावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिथाङा बे जाथायनि सोमोन्दै पुलिसा खौरां मोननायनि उनावनो दाहार हरग्रा नबजित सैकियाखौ पुलिसा हमबाय बिथांनि अनगायैबो जाय सुद लानानै रां दाहार हरो आरो रां मोनैनि थाखाय हाराहास्ति खालामो बिसोरखौबो हमगोन होननानै पुलिसनिफ्राय मिथिहोदों आरो बेनि थाखाय जरहाट रुपहिहाट तिनसुकिया डिब्रुगड़ नगाव बायदिफोराव सिग्रोमनाया जागायजेनबाय होननानैबो मिथिहोदों आरो थाबैनो आसामनि दाब दाब जायगायावबो सिग्रोमनाय जागोन होननानैबो खौराङाव ओंखारदों लामानि जाब्रबथाय जानायजों खेबसेयैनो 4 सुबुंनि जिउ खहा धेमाजि जिल्लानि सिलाफोथाराव जादों गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय सिलाफोथारनि सिला सुटियाव गंसे टाटा पान्च गारिया खेबसेयैनो गंनै मटर साइकेलखौ सौख्रांदों जायजों 4 सुबुंनि जिउ खहा जादों 4 थैनायनि मादाव 2आ बिब' फंबायबो दंमोन मुङा फारियै 19 बोसोर बैसोनि आजा सुख्रां आरो 22 बोसोर बैसोनि जया सुख्रां रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा धेमाजियाव जानाय मिसिं युवा महात्सबखौ हरसे नायनानै न' फारसे फैबाय थादोंमोन बे समावनो फुंबिलि 4:30 रिंगासो समाव गंसे टाटा पान्च गारिया खेबसेयैनो गंनै मटर साइकेलखौ सौख्रांफैदों जायजों गुबुन गंसे मटर साइकेलाव थानाय दिनेश पेगुआबो जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांजोंनो थाफानाय भब कान्त दले बिथाङा गोब्राबै जोखोम जादोंमोन जायनि थाखाय बिथांखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय बिथाङाबो देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों जाथाय जाखांनायनि उनाव टाटा पान्च गारि सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारखोमालांदों ओजोंहाय नखरसेनिनो बिब' फंबाय जिउ गोमानायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनिफ्रा दुखु मोननायखौ फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय बिब' फंबाय आजा सुख्रां आरो जया सुख्रांमोननि नखरा जोबोद दुखुथिया नखर अब्लाबो दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो गोजौ सोलोंथाइ होदोंमोन बिथांमोनखौ नाथाय अबथिरायै बिथांमोन जिउ खोमानांनायखौ लानानै दुखु फोरमायथिदों नखरनिफोरा बोसोराव 1,000 रांखौ जों ओरैनो गारगारो नङासै फारसेथिं सुबुंनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि बबे समाव जिउआ स्रोद गोमोरलांगोन बेखौ रावबो हमदांस' हाया बेनिखायनो बोसोराव 1,000 रां बाहायनानै नोंथाङा जुदि 20 लाख रां मोननो हायोब्ला गोबां खामानियाव होयो नङासै स्टेट बेंक अफ इन्डिया SBI रिजनेल अफिस बङाइगाव आरो सा क'क्राझार ब्रान्सनिफ्राय मोनसे खौरां फोसावदों बिथांमोना फोरमायथिदों दि पार्सनेल एक्सिडेन्ट इन्सुरेन्सनि गेजेरजों बोसोराव 1,000 राङै दोनोब्लानो 20 लाख रां मोननो हायो जाय सुबुङा पार्सनेल एक्सिडेन्ट इन्सुरेन्सआव रां जमा दोनो बे बिथाङा जुदि जाब्रबथाय जानानै जिउ गोमायोब्ला नखरनिया रां मोननो हागोन जेरै बोसोराव 100 राङै दोनोब्ला 2 लाख रां मोननो हागोन बोसोराव 200 राङै दोनोब्ला 4 लाख रां मोननो हागोन बेबायदिनो 500 राङै दोनोब्ला 10 लाख रां आरो 1,000 राङै दोनोब्ला 20 लाख रां मोननो हागोन होननानै फोरमायथिदों जाय राङा खैफोदनि समाव नखरखौ नायनायाव गोबां मदद होगोन होननानै फोरमायथिदों स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय बेनि अनगायैबो हेल्थ इन्सुरेन्सबो दं गोबां देहा फाहामसालिफोरजोंनो टाइ आप अदेबानि गोरोबथा जाखानाय दं जेरावनाखि हेल्थ इन्सुरेन्स गोनां सुबुंफोरा बेमार आजार जायोब्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय लायोब्ला रां होनो गोनां जानाय नङा बेंकनिफ्रायनो केसलेस स्किमनि गेजेरजों हस्पिटालाव रांखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिनो गोनांदि गोबां सुबुङानो बेफोर खाबुखौ मिथिखायो नाथाय खायफाया बेनि सायाव दासिमबो सांग्रां नङा बेनिखायनो बिथांमोनखौबो सांग्रां खालामनो थाखायनो SBIनिफ्राय बेखौ फोसावदों गभर्नरा फोसावखानाय नटिफिकेशननि हेंथा जुदि बबेबा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया थाङोबा
बे गाहाय फोरोंगिरिनि हेंथा डिसिप्लिनारि एक्शन लानायजों लोगोसे सासपेन्डबो खालामनो हागौ होननानै मिथिहोदों डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एन्ड एलिमेन्टारि एडुकेसन आसामनिफ्राय। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एन्ड एलिमेन्टारि एडुकेसन आसामनिफ्राय मोनसे बिथोनलाइ फोसावदों। बिथोनलाइनि गेजेरजों मिथिहोदों दि आइजो फोरोंगिरिफोरनि गाननाय जोमनायखौ लानानै गभर्नरनिफ्राय नटिफिकेशन फोसावनायनि उनावबो माखासे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफ्रा बेनि हेंथा थांदों। फोरोंगिरिफ्रा सलवार सुट आरो माखासे दोरोङारि गाननाय जोमनाय जेरै दख'ना बायदि गाननायखौ लानानै गाहाय फोरोंगिरिफ्रा मेन्टेलि टर्चार अदेबानि हेंथा होनायखौ अजद मोनदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबा जुदि गाहाय फोरोंगिरिया गभर्नरनि नटिफिकेशननि हेंथा थाङोब्ला अदेबानि सलवार सुट दख'ना बायदि गाननायनि हेंथा थाङोब्ला बेनि हेंथायै गावगाबागाव जिल्लानि इन्सपेक्टर अफ स्कुलफोरनिसिम अजद हैनो हागोन होननानैबो फोरमायथिदों आरो बेबायदि अजदखौ मोनोब्ला गाहाय फोरोंगिरिनि हेंथा डिसिप्लिनारि एक्शन लानायजों लोगोसे सासपेन्डबो खालामनो हागौ होननानै मिथिहोदों डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एन्ड एलिमेन्टारि एडुकेसन आसामनिफ्राय। लकसभा बिसायख'थिखौ लानानै काउन्सिलनिफ्राय लानानै रायजोनि दैदेनगिरि आरो मिरुनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव सोंखारिलायदों। सोर मा खामानि मावदों सोर मा खामानि मावाखै बेखौ लानानै मोनसे दोला गुबुन मोनसे दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायाव आसि दिन्थिलायदों। नाथाय बिथांमोननि थांखिया मोनसेल' लकसभा बिसायख'थियाव देरहानाय। जाय समाव दैदेनगिरिफ्रा सोंखारिलायदों बे समाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ साबायखर बावदों। प्रमद बर'नि मोनसे खामानि मावनायखौ लानानै साबायखर बावदों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। जाय खामानिखौ बिपिएफ सोरखार थानाय समाव मावनो बावदोंमोन बे खामानिखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ मावबाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि क'क्राझारनिफ्राय कारिगाव थांनाय फारसे गोदान स्पीड ब्रेकार जेसेबां नुदों गासैबो प्रमद बर'आनो बानायजोबदों। जाय स्पीड ब्रेकारखौ हाग्रामा महिलारिनि समाव मावनो बावदोंमोन होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो गोदान स्पीड ब्रेकार बानायनायनि थाखाय प्रमद बर'खौ साबायखर बावनो नांगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। जुदि बिथाङा गोदान खामानि मावदोंब्ला क'क्राझारनिफ्राय कारिगाव थांनाय लामायाव स्पीड ब्रेकार बानायनायाल' गोदान खामानि, बेनि अनगा जेबो खामानि मावनाय नुनो मोनाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रेस्टुरेन्टआव रोहो रोहो अर। गुवाहाटीनि गणेशगुरियाव थानाय जुबिन गार्गनि रेस्टुरेन्टआव ब्लाव ब्लाव अर जोंब्लावदों। 7 थालानि बिल्डिंमोन जेराव गाहायाव जुबिन गार्गनि रेस्टुरेन्ट दंमोन आरो गोजौनि थालायाव अफिस आरो गलाफोर दंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बे बिल्डिंआव अर खामनाया बे 3थि खेब। सिगांनि समावबो खेबनैयै अर खामखांबाय। बे खेबावबो जुबिन गार्गनि रेस्टुरेन्टनिफ्रायनो अरा खामग्रोदों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव जुबिन गार्गनि रेस्टुरेन्टआव संनाय खावनायनिफ्राय अरा नांजेनदों। बेनि उनाव सिलिन्डार बेफ्रुदों जायनि जाहोनाव गिथावना महर लादों अर जोंनाया। ओजोंहाय बिल्डिंनि गोजौनि थालायाव सा 60निफ्राय सा 70सो सुबुंफोर दंमोन होननानैबो फोरमायथिदों। गाहायाव दावराव दावसि जानायावसो हाखु दाखुयै बिथांमोनहा गाहाय फारसे ओंखारबोदों। खायसेया बिल्डिंनि 2 थालायाव नांथानानै थाफैदों। उनाव खोरखिनि ग्लास बायदि सिफायनानै खुनुरुखुमै गाहाय फारसे ओंखारबोनानै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। सुंद'यै बुंनो थाङोबा बे अर खामनाय जाथायाव रावबो गोब्राबै जोखोम जायाखै, नाथाय धोन सम्पति गोबां खहा जादों। जायनाखि अर खामनाय जाथाया टाउननि गेजेरावनो जादों, बेनिखायनो अर खोमोरग्रा बिफाना थाबैनो समावनो सफैनो हादों, नङाब्ला अर जोंनाया आरोबाव गिथावना महर लाबावगौमोन होननानैबो फोरमायथिदों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइ फोसावनायाव दानिफ्राय स्टेन्ड थानाय नंला। जेरावनाखि स्टेन्ड मोननो थाखाय गोबां फरायसाफोरानो नाजाथाबनानै फरायोमोन आरो जुदि स्टेन्ड खालामनो हायोब्ला फरायसालिजों लोगोसे समाजावबो फरायसाफोरखौ गोबां मान होनाय जायोमोन आरो फरायसाफोरनि स्टेन्ड खालामनायखौ नुनानै दुइसिन फरायसाफोरा थुलुंगानाय मोनोमोन। नाथाय फरायसाफोरनो बे खेबनिफ्राय स्टेन्ड होनाय जानाय नंला। फरायसाफोरनो स्टेन्ड होनायखौ फोजोबनो थांखि लाबाय आसाम सरकारा। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बेनि सायाव फोरमायथिदों दि स्टेन्ड मोननाय सासे फरायसाखौ थुलुंगा होनायनि मुङाव गुबुन फरायसाफोरखौ दुखु होनो हाया। बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि स्टेन्ड मोननाय फरायसाफोरा स्टेन्ड मोननायनि सार्टिफिकेटजों साख्रि मोननो हाया बा IIT आव एडमिशन मोननो हाया। फरायसाफोरनि स्टेन्ड मोननाया खालि समाजनि थाखायल' होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि थाखो 9, थाखो 10, 11 आरो 12नि आनजादखौ बर्डआ खुंसिगोन। थाखो 1निफ्राय थाखो 8सिम स्कुल इडुकेसन होनाय जागोन। बेनि उनाव थाखो 9, 10, 11 आरो 12नि आनजादखौ गोदानै दाजाबनाय आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बर्ड ASSEB आ खुंगोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। थांनाय समबारनि मोनायाव गुवाहाटीनि गणेशगुरियाव सासे लाइमोनखौ बुथारनाय जाथाय जादोंमोन। बे बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय
सास्नि दायनिगिरिफोरखौ गुवाहाटी पुलिसा हमनो हाबाय। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा सन्जीब बर्मन, गौतम बसुमतारी, जितु, बिपुल दास, प्रान्जल बर्मन आरो माखासे। थांनाय समबारनि मोनायाव गुवाहाटीनि गणेशगुरियाव इक्रामुल हुसैन मुंनि सुबुंखौ लोगो नांनानै बुथारदोंमोन, जाय जाथाया गासैबो सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन। इक्रामुल हुसैनखौ बुथारनाय जाथायखौ लानानै नखरनिफोरा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन आरो पुलिसा बे जाथायनि सायाव संदाननायखौ मावदोंमोन। बे लेखायै सीसीटीवी फुटेजनि सायाव बिथा खालामनानै गिबियाव सासे दायनिगिरिखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव बे केसनि सायाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो गासै सास्निखौ हमनो हादों। हमजानाय सास्निनि मादाव सन्जीब बर्मनानो गुबै दायनिगिरि होननानैबो फोरमायथिदों आरो बे दायाव गुबुन सासे सुबुंनिबो आखाइ दंबावो, जाय सुबुङा दा खारनानै दङ। बेखौबो हमनो थाखाय पुलिसा नाजागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।